लगे लगे ना ना मिया अर्थात 29 तारीख नेटानी चेयरमैन हेमंत विश्व शर्मा दायित्व रेखा सेंट्रल गवर्नमेंट जखन दायित्व रेखा आलोचना ने बागै बुबाग्रा बसायसंलिया बिनि चिनि पुरो टीम त्रिपुरा मथानि प्रेसिडेंट त्रिपुरा मथानि ताबुनि कताल चिनि विरोधी दल नेता एमएलए रनतुयै bo miya guwahatiyaw thangka guwahatiyaw आलोचना खायका आलोचना परे ताकफानाव जों पुरा एमने बिनि टीम तो किफिलका हाइफाना ताकफाना फाइनल कोनो कक जों खानायाको किन्तु हाइफानाव जों मियानि सिमिनाव र आंनियाव फाइथांगा फुङाव मियानि सिमिनाव जों र जेसिपि तुगुइनाय पुरा एलाकाव और बरक हजार हजार बरक लक्ष लक्ष बरक तंफैया नांगोन हनै जागा थि खालायना फायलायमानि बिनो बुबाग्रा सागा तंग्रा देना सिंदि कয়েক दिन आसिंदी हाइफानो चिनी बरक बखा तंगमैया चिनी TWF नि YTF नि चिनी गोबां MLA MDC रक बा चिनी EM रक और फाइथांजा आंबो हायनो मियाबो फाइजाबा तिनिबा एडिशन मिटिं दंमोन आबनो रिक्सावै नांगौ तिनर नायना फाइमानि और जत बरनो मालायखा जदि बुबाग्रा दागि खांकाय और शुधु हाथाय कतरया त्रिपुरा हास्तेनि जत लाहार दंगो चुराइबारी सिमी चेंगै यांगदिनी मनु अर्थात साब्रुम यांगदिनी दक्षिणनि बिलुनिया माने साराता त्रिपुरानि जत लाहार नकासुनाय बुबाग्रा मिया साका सुदो अरया जों साख्लारिनाय नखरबायचिरि गा जरा नखर जांनाय किन्तु बरक बुदय आसस्त खायगोना तंग्रादि आसो चबा नंग चबा कथरता खायगोदि जों नायगोना गायसाराबो कयटा सय आबंने अब ताकन अनिर्दिष्ट कालनि बागै जों खायाखौ जों अब तो जों वानसुगिया गोबांनि बागै आं दिनाव फायखा दंथ'खा ओंखाय विभिन्न जायगा जोंनुखा विभिन्न जायगायावनो चिनि फेभार नताबो वाना जांनो ख्रै बुबाग्रा चिनि बागै ब चबा खायतोमोन चबा ब खायनो थानाय ब आगिबो साजाक आं कोनो पपनि बागै आं कोनो आनि कोनो दन दलतनि बागै आं कोनो पजिशननि बागै आं एकमात्र त्रिपुरा सानो मोथाना बागै खेवग्रानि बागै आं जा जानांगौमोन आं सबानांखा आंनि लांमानो पर्यन्त आं याफ्रेक लांनाय आबो आइको कतर बुदो क्रिया हाइफानो केबेंनाय बदल रक कायसे कुसु बरक केबेंनाय बदल रक जे कक रक साइतों त्रिपुरा ग्रेटर त्रिपुरालेण्ड हाथाय कतर हुजागै खबजागै जातों आबोनि बागै जाय जेसिबि तलङै खोलायतों आपति रक अमाय कि गोबांमा जेते जे बरन बुं खुना सुमुसुंलिया आबोनो तिनि बीजेपी नो साना मुसुंगो नौनि चरित्र त्रित्र नुबजागै दं जागा जागा विधानसभा बिसिंगो तामुं तं फाताराबा आमति नं ओ पातल कैनानो तमसा सिकारी ताइसे फियोगै त्रिपुरा सारनो अरै परै खैनानि बागै बसे साखलाय दं बिनि कक से बाने प्रदुत किशोर थाप्ला बिन दर थाप्ला सानाय आबोरो कुनु कक दंमोनबा प्रदुत किशोर तंगनि नि मखां जों दंगो प्रदुत किशोर तंगनि नों तिनि TRPC नि चेयरमैन नंगो प्रदुत किशोर तिनी करा गया नों उस्तारी खामो बीजेपी उस्ता नोंदे विदेशी गु बेक माने फरेनार्स गु बेक माने बं बखाबता को मुतो तंखौ TRPC कुन क्रिखा आरो बुनि बागान मर दंफैदे नों फेरां ककजागै थैदे दंगारो फेरां ककजागै थैदे मियानु गेरा बागान दको फेरां कक माने अबंखा पाथल कैना मिया जेबो आश्रम राबारि रबो जे कक सामा कुन कक दंमोनबा बेलाय कपाल हामिया हाइफाना पाब्लिक साइमानखा अबर बुंतै जे बरक 12,000 भोट कमानै बा बिसि बाय हारि रिजांनाय आबो कम कक बाबो बनि बागै न मिडिया रंग बिसिंतो बन सानमसो खाता बायबायदि जों जे नायमानि जों नायनाय जों 1984 रबो 1984 6 सिल जखन संविधान संशोधन आफ्रो सोंनुखा ता बार साबायदि चुपचाप दंलि किन्तु संख्या गरिष्ठतानि कारणे अरनि बरक जेसेबां बारसाय दंथं जोंनि सिरिया जोंनाखै थैनाय खरबुजुक थैरिखाबा 6 सिल मा करे ताबो जखन साख्लाय रिवनो खरबुजुक थैनायबा जखन 370 दारा जारि खालायै काश्मीर बाय लादाख आलादा करिखा आरो खरबुजुक ग्रुपमन्थिरा गुलिखै बुथार मांखाबा एकटा किसुना नाय दं अबो चिनि पयतो दंगो आबो चिनि बुबाग्रा बिसिं